गोजान जायगायाव सिकिउरिटि मावहैदोंमोन दा लकडाउन आगोलै मोनफैबाय न'आव दा गय गायलायनोसै न'फोराव संसार जानायाव गय बिफां गायनांगौ फिथाइबो फाननांगौ दा बे दैज्लां दिनावनो गायाबा अखा बांखा हानायावनो नङाबा सान्दुं गोसा दुंबा जा गय गायनाय जानाय नङा बेखायनो जों दा गय गायनाय हाबाफारियाव मुखुब जाफिनलायबाय आगोलाव खामानि दामानि मावबाय गोजान जायगायाव थांनानै दा लकडाउन आगोल न'आव फारसे फैबाय दा न'आव फैनानै जोङो न'निबो आबादाव मुखुब जालायनोसै दा फांनै जावफुबाय नै आरो दा फांथाम जालायसिगोन नैबेजों फांथाम जाबाय नैबेजों आरो फांब्रै जालायसिगोन गायनायाथ' दिनै गोबाङानो गायबाय आगोलाव दा आरो बिगासे गायबावनायनि दिनै एसे गाबोन एसे गायबाय थानांसिगोन आरो बेजों फांब्रै फांबा जाबाय मोजां जादों गय फुलिया गय दाल जाबाय जोबोर मोजां हासार गैयिनि गय बिफां गोरा गायनो मोजां जादों बांद्राय हासारनि आथिला जायो थैनो नागिरो बिदि आरो नांगौबा देनां थांलायगोन गोजान जायगाफोराव लकडाउनफोरा जोब्बा आफा बोराइ बाथौ आनान गसाइया मोजाङै मोजां बे गोदान बोसोरावबो नायफिननोसै बर' जातिफोरखौ मोजाङानो जादों गय फुलिया जोबोर मोजां लांफै बाबु लांफै नैफोरखौ लांफै नै बेखौ बेहाय दोन गायनांगौ आरो सोलोंना ला नै ओरै जावफैयो खासिजों आरामसे हानांगौ अब्लानो गया फैयो मोजां जाथ'बाय नामा जामाखैना खदालायनो अखा हाबा हानायावनोथ' गायनांगौ गयफोरखौ थाबनो जिब मोननानै थाङो गायबायानो बोसोरथामावनो देराखैनो